फुंनि 8टानिफ्रायनो गोमानानै दं। दा बहा थांदों आं जेबो मिथिया। नांगौखिनि गावनि भटार कार्ड, आइ कार्ड, बेंक कापि, थाखा फैसा बेखौबो लाना थांदों। दासिमबो खबर गैया। दा बहा दं आं जेबो मिथिया। खबर होननायखौनो दासिमबो हराखै बियो। आं खावलायहरो रादाबगिरिफोरनिसिम आंनि हिनजावा मोजाङै मोजां सप्ता खनसेनि गेजेराव फैफिनथों। आंहा एसे सन्देह दं। फन रायलायोमोन बियो सम सम। आं सोंबा सोरजों रायलायनाय होननानै सोंबा बुङो बियो मानसिफोरजों रायलायो होनना बुङो। मानो नांगौ होनना बुङो। गिबियावनो आं रादाबगिरिफोरनिसिम खुलुमनाय थाहरबाय, जासिहरनाय जाबाय। खुलुमबाय गाइस, आरोबाव बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर, जोङो खोनानो मोनदों थांनाय बुधबारनि 8 रिंगायावहाय क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय बारजाबिल गामिनि सुरजित बसुमतारीनि बिसि लिलि बसुमतारीया गोमानानै दं होननानै जों खोनानो मोनदों। एक्चुवेलि जोङो भिडिअखौ नायनानै बुजिनो हायो दे सुरजित बसुमतारीया गावनि बिसिखौहाय बै रायलायबाय थानाय जाय मानसिजों रायलायबाय थादों बेजोंनो खारदों होननानै बिथाङा सानदों जानो हागौ। स' बै लिलि बसुमतारीहा 2 फिसाफोर दङ। सासेया क्लास 9आव फरायनाय आरो सासेया फार्स्ट इयाराव फरायनाय। अब्ला इसिबां गिदिर फिसा थासेयावबो बे अगियाननि आइजोआ मानो खारखो? जानो हागौ बे आइजोआ बै लांफानाय रांजोंनो जाहैनो हागोन होननानै आरो जाय मानसिजोंहाय जाय सेंग्राजों बियो फन कन्टेक्ट दङमोन बै सेंग्रायाबो बेखौहाय माखासे फाव फान्दायनायनि गेजेरजों थाखा फैसाखौहाय लानायनि उनावहाय बे आइजोखौहाय नेवसिफिनगोन होननानै आं सानो। स' रायजोफोर, जोङो साननो गोनां 2 फिसा थाखानाय, गिदिर गिदिर फिसा थाखानाय बेबायदि आइजोआबो जुदि खारोब्ला बै देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय नोंसोरो मा शिक्षा होनो? जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि घटनाया जाफ्लेबाय थायो आरो जागासिनो दङ। जों बेखौ नुगासिनो दङ। जोङो भिडिअनि गेजेरजों खोनानो मोनदों नैबे सुरजित बसुमतारीनि न'खरावहाय माब्लाबाबो बेले बेजे दाङाबाजि न'खरनि दावराव दावसि गैयामोन होननानै दिनै सुरजित बसुमतारीया बुंदों। नाथाय बेफोरबायदि दावराव दावसि गैसेयावबो बे लिलि बसुमतारीया मानो खारखो? जानो हागौ थाखानि लालसावहाय लिलि बसुमतारीया गोदान मानसिजोंहाय थांफानानैहाय संसार जाहैनो सानदों जानो हागौ। नाथाय आंनि साननाय बायदिब्ला जाय मानसिजों बियो खारलांदों बै मानसिया बिनि 80,000 रांखौहाय लानानै बियो होखारफिननोबो हागौ होननानै आं सानो। स' लोगोफोर, दिनैहाय बिथांनि फिसाय सुरजित बसुमतारीया ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय बेखौनो रायथिदों आरो बेखौनो आसा खालामदों इउटुबार्स नोंथांमोन, नोंसोरबो भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जेन' बै खारनाय आइजोखौहाय थाबैनो मोनो आरो जेरावखिया थाङा मानो बेयावनो बेखौहाय हमनानै हरनो हानाय बायदि। दिनै बिसिनि न'खरा बेवहाय मोनसे नाम्बार होखादों, कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो। बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै नोंसोरो खबर हरनो हागोन बा हमनानै दोननायनि उनावहाय कन्टेक्ट खालामनानै दैथायहरनो हागोन। जोंनि बर' हारिफ्रा जेरावखिया थाया मानो दिनै जोंनि बर' हारिया सारा प्रिथिबियावनो गोसारनानै दङ। अब्ला बबेयाव खारनो? मोनना नङा मोननो। बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे मदद खालामलायदो जेन' नुयोब्ला बेखौहाय दैथायहरनो हानाय बायदि। रायजोफोर, आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।